시끄럽구나 말이야. 에이, 너니 무스고 뭐 대변지, 그나 가만히다. 말이야. 아이는 어디는 지도와 카트라는 아르보스 무타리야. 저희 정바이나 덴자카 किन्तु बै समावहाय आंखौहाय फिसा थैनायाव गान बानायग्रा मा बानायग्रा होननाय भिडिअ बानायनाया मैदेर बेंजि ना मैदेर फिफामोनलाय बिनि बुस्थुआ गिदिर गिदिरमोनब्ला नै बिदिनो समान समान मोनब्ला आं गदाय लागौमोनहाय बे मानसिखौहाय मिथिबाय सोर फाग्लानि फिसा थैजानायहाय बावनो जोंहानो बिसिबा मेगनाव मोदै जानानै दङ बे समावहाय मा गान गायनाय नुवा नोङो बैखालि दाउजें खं हेमादा हाला लाजिनो नोङो हो मालायनि खोथा मोनथिया उसिया मालायनि फिउचार मोनथिया उसिया जानला मोनला मालायखौहाय बुंहरबाय थाग्रा मा कन्टेन्ट लाबोनो हायो नोङो हो शिलंआव थाना फानबाय थायो नामा नोंलाय हा सासे गामियाव थानानै रायजो जाग्रा मानसि नामा नोंलाय हा नोंनि रायजोआवहाय माबायदि जानानै दं मादों नों बेखौहाय मोनथियो नामा नोङो हा बुदबक जानला मोनला नंगौ बायदि ओरैबायदि होनग्रा लाजिरोङै बिदा फंबायनि गले गंसेयाव उन्दुग्रा नोंसोर हो लाजिना नोंसोर सैमाबो नोंसोर बायदियानो ससियेल मिडियाआव गुबुंले खालायो नोंसोर बुंबाय नालाय पाब्लिकफ्राबो नोंखौ सानगोन ना दिनैहाय ट्रेनाव लासिं फैजालायनाय फैजाखैबावनो जोजाना सौजानो मा जानायहाय लाजिया नों गनसियालाय गारखोगासिनो गैया नोंलाय बबे गन्था बे आजां गाजां मोदोम गिदिरजों हानोसै नोंलाय नै आरो बसुमतारीया ओइबारसो ओंखारदों लोगो मोनबानो होनखादों ना नोंथ' इउटुबाव मोनसे भिडिअ दानबावाखै आंखौ दादागिरि होननानै दादागिरिखा आं नाथाय दादागिरिबाबो पाब्लिकनि थाखाय नङा आंखौ जाय मानसिया गाज्रि खालायदों आंखौ जाय मानसिया आंजों माबा दङ बेजोंसो आं दादागिरि मिथिबाय दा नोंजों आं दादागिरि बुजिबाय नोंखौ हिनजावनि फिसा होननानैसो बुजिदों होननानैसो आं जेबो आवगायावहाय कमेन्ट खालायहराखै दै मैदेर बेंगि हिनजाव एकदम सिफैगासिनो गैया माखासे खोथायाव हिनजावा बेबायदि जाम्बिजों जाम्बा जाफानो हाया होननायावसो आं थाथ'दों बेथा नङाबा बङाइगाव क'क्राझाराव नोंखौ सिफैनो दानो गथ'फोर फाथायबानो नोङो मा जागोन आलुनियावथ' बिसिबां कुमेन्ट गथ'फोरखौ आं फाथायना मा हाबैदों मोनथिदों आंनावहाय बे बिटिसिआवहाय ओरैबायदि पावार दङ बेखौलाय मोनथिखा नोंसोर आं बुंबानो खारग'नो हानाय नङा नोंसोर हमनानै नोंसोरखौ आं एथ' होगोन मानो बेकग्राउन्डखौ नायनांगौ नोंसोर मा बेकग्राउन्ड दङ बेकाबो नोंसोर सोरबा गामिनि माबायाबो रावबो लोगो जाया मिथिबाय सैमायाबो लोगो जाया नोंसोरजोंहाय बुजिबाय नोंसोर लागोनि सैमायाबो नोंसोरजों लोगो जाया बुजिबाय आरो रायजोफोरखौथ' बार होबाव रायजोफ्राथ' नोंसोरजों सासेबो गैया साला दालालिफोर बिसोरो गलि गंसेयाव शिलंआव थाग्राया मोजां नोंसोर मोजां आं लेखा फरायग्रा बायसिनाखौ होनाखै सोरबा गाज्रि जामोन बिसोर सानैखौसो होनदों आङो बुजिबायना ओइबारावहाय आंनो खिथाहरग्रा बिसोर फैदों होननाय लोगो माथानिफ्राय सोनानै आथिंजों होगोन आं बेराफोरखौहाय साला मोनसेबो कन्टेन्ट मोजां गैया बिसोरनावहाय मालायखौल' भिडिअ खालायग्रा बिसोर मालायनि सुखु दुखु मोनथिया बा मालायनि बेकग्राउन्ड मोनथिया बेखौ जानला मोनला बुंहरबा जागोन नामा बिदावथ' होजागोन आरो नैबेखौ लोगो मोनफाबावाखै एबारथ' आं सामफ्रामबो गुवाहाटियाव थांबाय थागोन लोगो मोनोब्ला बेथा आरो बसुमतारी होनबाथाय सिफ्लेनानैसो मोनथिखा बेथा जुदि नोंना गिदिर मोनबा आंनो गदाय लागौमोन आंनाव मा जोबनो दङ आंनाव मा जोबनो दङ ओरैसोना नोंसोर बायदिखौहाय 5,000 10,000 गारहरनो हाजोबो आं बेथा मैदेर बेंगि ना मा आरो एबारनिफ्राय कन्टेन्टआ मोजाङै लाबोबाय थाखा नङाबा बुग्लिजानाय चान्स दंबावो आंजोंहाय बेथा आरो बै सिगांनि इउटुबनि भिडिअआ आंनिखौ बानायनाया दानाब्ला नोङो मैदेर फिफा आं लोगो मोननायाव नोंनि मबाइलाना साफा मोनथिखा मैदेर नालेवरा मानि मैदेर जादों आरो गिदिर भगबाननि नाम लालायलायनाय मानसियारि गुन्दि लाजिया बे गोसोम गोफा 5,000 10,000
1500 100निबाबो नाङा आं नोंनि बुस्थुखौहाय खोनाबायना बुजियाखैनो रायलायनाया गाज्रि रायलायनांगौ खोथा गैयामोन दिनै नोंनि थाखाय आं गाज्रि रायलायदों बेथा हारिमु गैजायै जाथि गैजायै जात नोङो साला सैमा इउटुबनि भिडिअआ दानाबा नोंखौ लागायगोन आं बेथा